दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जि माखासे एजेन्डाफोर दङ जोंनि जिखिनि माखासे बिथांखि आरो जिखिनि रिजोलिउसन दङ बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु जिल्ला दखरा इउनिट जोङो हारिनि दानायनि थाखाय गेरेमसा हारि बर' हारिखौ लानानै जोंनि जि मोनसे सान्थौ सानस्रि बड'फानि जि आदर्श बेखौ लानानै जोङो गोब्राबै जोङो गावखौनो बावसोमनानै जों हाबा मावगासिनो दङ जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना दा बे बेलायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि जेसेबां सुस्रांजायै आद्रा थानाय जिखिनि दाबि बा दफाफोर दङ बेखौ मावफुंनाया जोंनि गुबै थांखि आरो बेयाव कुनु कारनाव जोंहा कमप्रमाइज गैया मोनसे एकर्ड जालांबाय एकर्डनि 100% दफाखौ मावफुंनानै हारिनि थाखाय जोंनि राजखान्थियारि आरो जिखिनि संबिधानिक जि अधिकार जों बेखौ लाबोनांगोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन क्वालिटी एडुकेशन लानानै जों हाबा मावदों आरो देग्लाय गलाघाटनि जुथुमायाव जोङो थांखि लाबाय जे गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बे जि मिशन जोंनि प्रग्राममोन बेखौ जोङो रिभलिउसन बा मुभमेन्टआव जोङो बेखौ कनभार्ट खालामनानै गासै बिथिंनि जोङो जावरिखांनाय लाबोनानै बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे गुबुन मिडियामाव फरायनाय बर' फरायसा फरायसुलि बिथांमोननि गासै बिथिंनि जि मोनसे क्वालिटी इमप्रुभमेन्ट बिनि सायाव जोङो मैखोमै हाबा मावगोन आरो बे बिथिङाव गासै रायजो राजा फरायसा फरायसुलि फोरोंगिरिनि जों मदद हास्थायबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों समाजारि जिखिनि दायना दायनि जौ जुवानि जि थासारि बा बेयाव नोङो गोथै फोथायनाय दायना दायनि फोथायनाय आरो लोगोसे मानसि लांखारनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स बे गासै समाज बेरेखा हाबाफारिखौ जोङो टटेलि बर' हारिनिफ्राय गैया खालामनायनि थाखाय बा बेखौ जोङो जिर' खालामनायनि थाखाय जोंनि जि बड'फा मिशन बिनि थाखाय जोङो डाबल स्पिडआव जोङो फैबाय थानाय 2024नि गेजेराव जों हाबाफारिफोरखौ जोङो मावलांगोन आरो जोङो रायजो राजानि समाज गुस्लायनायनि बे हाबाफारियाव जों मददखौ हास्थायबाय जों बयबो मिथिगौ जे आथिखालाव आसाम सरकारा बसुन्धरा 1 बसुन्धरा 2 बेखौ मावफुंबाय मैया आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बसुन्धरा 3.0 आरो बेयाव स्पेसियेलि ट्राइबेल संघ ट्राइबेलनि गासै आफादफोर आरो एबसुनि जि दाबि जे ट्राइबेलफोरा बेयाव 30 बिगा 50 बिगा जि हा बिथांनि मुङाव दङ बे हाया टटेलि पट्टा मोननांगौ कुनु कारनाव सन अफ दा सयल जोंनि ट्राइबेल बिथांमोननि हाया जाहाथे नाम जायाबासिनो थाया बा पट्टा मोनाबासिनो थाया डकुमेन्टेसन जायाबासिनो थाया बेयो जानांगौ बे जोंनि 1 नम्बर दाबि लोगोसे ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि प्रटेक्शन आरो बेलेन्ड ब्लकआव एनक्रोच जानाय जिखिनि इलिगेल एनक्रोचार दङ बिनि एभिक्शननि थाखाय दाबि दैखांदों जेराव 4 लाखनिबो बारा बिटिआर ओनसोलावनो दङ आरो बे गुवाहाटी हाइकर्टआ बिनि थाखाय राय होनानै दोनदों दा बे बेलायाव बेलेन्ड ब्लक प्रटेक्शन बसुन्धरानि गेजेरजों हा पाट्टा लेन्ड पाट्टा मोननाय आरो जोंनि जि दाबि दङमोन जे जायफोर ट्राइबेल रेभिनिउ गामि जेराव 100% ट्राइबेल दङ बियो बेलेन्ड ब्लकआव नङा बेलेन्ड ब्लक नङैखाय बियो आनप्रटेक्टेड जानानै दङ बेयाव एनक्रोचमेन्ट जादों सेटेलमेन्ट डिसप्लेसमेन्ट बा सोरनोबा एलटमेन्ट सोरनोबा ट्रान्सफार खालामदों अफिसारफ्रा मण्डलफोरा कानन गय बा नोङो सार्कल अफिसारा बेखायनो बेखौ 100% जेराव ट्राइबेल दङ बा बर' दङ बेखौ बेलेन्ड ब्लक हिसाबै एडप्ट खालामनांगौ बा सरकारा लानांगौ आरो मैया बसुन्धरा 3नि गेजेरजों सिएमआ एनाउन्स होदों जों धन्यबाद बावदों जे 100% रेभिनिउ भिलेज जेराव ट्राइबेल मानसि दङ बेखौ ट्राइबेल बेलेन्ड ब्लक प्रटेक्टेड हिसाबै बेखौ डिक्लेयार खालामनाय जागोन बा एडप्ट खालामनाय जागोन लोगोसेनो बिटिआरआव बैसोमुथि आसुनि जोंनि मिथिनायाव मैयानिफ्राय सप्ता खनसेनि थाखाय बैसोमुथि उइक आरम्भ खालामदों बेयाव ट्रान्सफार बा बेयाव नोङो सेटेलमेन्ट बा जिखिनि बेयाव माने बेयाव लिस्टफोर दङ जि खामानिफोरखौ मावनो हायो जोंनि आइ आफा बा रायजो राजाफ्रा बिनि जेंना जेंसिखौ जाहाथे सुस्रांनानै लागोन आरो हा हुनि रैखाथिनि थाखाय रैखानाबेक्षननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेसेबां लेभेलसिम हाबा मावनांगौ कुनु कारनाव ट्राइबेल आरो बर'नि हाया बिन्दोसेबो जाहाथे
जेंनायाव गोलैया आरो जोङो बिनिफ्राय थ्रेट जि मोनसे गोदोनि समाव जे इलिगेल एनक्रचमेन्ट दंमोन बे थासारिया जाहाथे कुनु कारनाव आरो फैफिना बे फुल फ्लेजेड प्रटेक्शननि थाखाय गभर्नमेन्ट आरो आयेन बायदि आरो जोंनि जि नोजोर बे नोजोरा माने जेब्लाबो थाबाय थागोन। बड'लेण्ड मार्टियार ट्रास्ट दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दानानै लाबाय आरो बे ट्रास्टनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं नखर एबसुनि बारग' मावथि आथिखालनि मावथि बिथांमोननि देहायारि जेंना बिथांमोननि मेडिकेल जेंना गासैबो जेंना जेंसिखौ मिनिमाम लेभेलावबाबो जाहाथे जोङो सुस्रांनो हायो बिनि थाखाय जोङो बे ट्रास्टनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोङो गुवारै जों हाबा मावलांनायनि थाखाय जों थांखि लादों। बर' बिमा गौथुम बड' मादार एस'सिएशन एबसुनिनो मोनसे सेल आरो बे सेलनि गेजेरजों वमेन एम्पावारमेन्ट आइजोफोरनि रांखान्थि जौगानाय देहायारि जि मोनसे जेंना जेंसि आरो समाज परिबर्तननि थाखाय जोंनि बिमा आरो आइजोफोरनि जि मोनसे इनिशिएटिभ बा रल बे रलखौ समाजाव लालांनांगौनि थाखाय बे मोनसे आलादा माने इनिशिएटिभ हिसाबै एबसुनि बेन्दोङावनो हाबा मावलांगोन आरो बिनि गेजेरजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव बिन्दोसेब्लाबो बियो मदद होगोन होननानै जोंहा गोथौयै फोथायनाय दङ। 2024नि गेजेराव 1 लाख बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा माने आनइमप्लयड जानानै दङ इडुकेटेड आनइमप्लयड आरो जायफोरा ड्रप आउट बिथांमोनखौ फाइनान्सियेल फसंथान आरो ट्रेनिं फसंथान मोननैखौ कानेक्ट खालामनानै बेयाव बेंक जा बा बायदिसिना फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन जा बिथांमोनखौ लिंनानै एम्पावारिं बड' इउथ आरो बिनि गेजेराव जोङो एमप्लयमेन्ट जेनेरेशननि थाखाय बे इउथ एन्टारप्रिनियरशिपखौ जों बोरै लांनो हायो 1 लाख मानसिनो जोङो ट्रेनिं होनायनि थाखाय टारगेट खालामदों आरो जोबनायाव सिभिल सार्भिस जिखिनि ओरिएन्टेसन जों खालामबाय थादों आरो कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय जोंनि जि इनिशिएटिभ आदार जि एलाइड कम्पिटिटिभ एग्जाम बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव पार्मानेन्ट ओरिएन्टेसन केम्पास गायसननायनि जि थांखि बिनि जि प्रसेस बे आरम्भ जाबाय आरो फैबाय थानाय समाव बे गासै हारियाव गोनां जानाय सोलोंथाइ बिथिङाव समाज बिथिङाव स्पर्ट्स आरो कालचारनि बिथिङाव इयुथनि बिथिङाव कम्पिटिटिभ एग्जामनि बिथिङाव जेसेबां जोंहा जि मावनो गोनां दङ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 100% इनार्जिनि गेजेरजों आरो फुल स्पिड आरो डेडिकेसन आरो डिभ'सन आरो डिटारमिनेसननि गेजेरजों जोङो हाबा मावलांगोन। एबसुनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिखौ आङो खावलायबावो जे माहारिनि सिबिनाय माहारिनि थाखाय हाबा मावनायनि बेलायाव जोङो भलुन्टारि जि सार्भिस होदों बेखौ डाबल स्पिडआव जोङो एक्टिभ जानानै जोंनि जि एजेन्डाखौ ग्राउन्डआव ग्रासरुट लेभेलाव जोंनि गामि ओनसोलाव बर' ओनसोलाव जेराव गामि नोगोर जेरावनो बर' थाया मानो बेखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनायाव जोङो बयबो गोसो मोदोम मेलेम जोङो होनानै हाबा मावनांगौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि माने आर्नेस्ट रिकुवेस्ट आरो आपिल। गोजोन्थों।